हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि इउट्यूब फेमिलि गासैखौबो आंनि रिबिका नार्जारी ब्लगाव आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंसोर इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे ब्लग लाबोदों। मिजिंथिबाय गासैबो अननानै आंनि ब्लगखौ नायलांगोन, आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन, हेफाजाब होगोन। आरो आङो मोनसे गुरै खावलायबावो, जायफोर सुबुंफ्रा आंनि ब्लगखौ नायो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङै मोजां दावगालांनो हायो। हेल' लोगोफोर, आंनि गोदान ब्लगआव आं गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नै लोगोफोर स्कुल उइकनि ब्लग लाबोलायबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव। सोलाबनि र' दिनैनिफ्रायसो जोंना स्कुल उइकआ जासिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नै ब्लग दावराव जाहरदों गथ'फ्रा। हाय होनो बेहाय माने नै जुनियर कलेजावसो फैदों आरो नैबे जुनियर कलेज जोंनि कुमारखाटानि। ओमफ्राय बेहाय हाय होन बिदिल' होनो आरो। ओमफ्राय बेवहाय क्लास 4निफ्राय क्लास 9सिम खेला जागोन आरो बेहाय। ओमफ्राय LKG UKG 1 2 3 होजों स्कुलावनो जागोन। ओमफ्राय स्कुलाव जायगा थोआ नालाय ओंखायनो बेहाय लाबोबाय। जोंना फिला स्कुलावहाय जाया, माबा हस्टेल लुगासिनो दङ, ओंखायनो बेहाय फैबाय जों। कलेजा खाथिखा नालाय फिल्डआव गेलेनोसै होननानै। नायलांदो लोगोफोर, आं एसे खोन्थानोसैलाय गथ'फोरखौ मा खेला गेलेयो। हाय होन मा खालामनो नागिरदों नोंसोर दायो? खारनो नागिरदों। बेसेबां मिटार? 100 मिटार। नै Class 6 and boys. क्लास 4जों मामोन क्लास 4जों 5 खारनाय बाखिया दा जागोन। लोगोफोर आंखौबो खारबोगौ र' 1 2 3 नाय बियो 3 नैबे 3 ओमफ्राय नोङो सेकेन्ड, ओमफ्राय बियो फार्स्ट। दे खारनायाव नै बेसे सेकेन्डआ? दुर्लभ बसुमतारी क्लास 5, ओमफ्राय नोङो 4, थार्डआहाय 4। एबारा हिन्जावसाफोरनि खारनाय। नोंसोर खारासै? बोरो मानो देरहायासैलै आबौमोन? हाय मेंबाय मानो खारनो हायासै? दे थांखाद' बाखिया सोरनि एबार बयसफोरनि? मैखोमा फार्स्ट, नैबे सेकेन्ड, नैबे थार्ड। एबार गार्लसफोरनि 4बो दं माथो, 5बो 6बो। र' 1 2 बैयो 3 खोमा। सोरमोन? नैबे फार्स्ट, ओमफ्राय नोङो सेकेन्डआ? नैबे सेकेन्ड बिसो, ओमफ्राय बे थार्ड फैदों। बेसेबांलाय? 400 मिटार। Class 8 9 ना? 400 मिटार खारनायनि। नोंसोरो 200 मिटार रेस लानाय। अल द बेस्ट। दांनानै खारबोफिननांगोन। रिजाल्टखौ बेयाव दिहुनगोन। अके, फाइनाल रिजाल्टखौ बेयाव दिहुनगोन। ओमफ्राय खोनासं, नोंनो हाथारगोनदांलै न'? नैयाव सानै थाफैथ', ओरै सासे बेखौ देरहागोन ना देरहाया? अके सारेना उनसबाय सिखो सानदीप बारगोन निजोब। नङाब्रा ओरैनो माबानानै थादो। दै बोरि ओइ थैथानसैमोन। बोरि आथिङा बारदोंसै बोरि ओइ नोंसिना स्ल' जादों आथिङा। ओइ बासबि आथिङा थिखो मोननैखौबो। थैबाय। थाब थगायनानै फोथैलै। बासुबिया हागोन ना हायालै? बासुबियाथ' खोनासंथारो र', सिगां देरहादोंमोन खोमा। एम्फौलालाय?
हायागारा डाइलग मानि फिथाइ दसेनो थैबाय बाजबिया गैला दिम्पल मोनाबो थैबाय एसे साब्रैल'सै र' फार्स्ट सेकेन्ड थार्ड आखाइ खबनि दे मोजां था होबाय स्टार्ट जाबाय नै ओरै राउन्ड गिदिंगोन आरो न' दे बुंलाय नों खानो हानो हायाखै बै सौख्लाबनांगौ जागो मा गेलेखो नोङो आयै दे आखाइया हम ओइ नै दासो मोनफैगासिनो होथार प्रबेन और एक चक्कर बाकी है आरो खनसे बाव ओइ नांथाजोब्बाय नायलाय गैला फाइनालाव खोन्थानोसै र' लोगोफोर खारगासिनो नै फाइनाल मोनफैबाय दे होथार मैखोम दे उन सिगां जालांखायोना लासै खारग्रो उनाव बारस'नो हायो खारनो हाया लासै खार फार्स्टआव गोसा खारनानै लानाङा बिंग्रिफोर दे रेडि खारदो M9 boys गर्ल्सफोरनिया 800 meter race खनब्रै 800 meter race आरो खनसे दंबावो क्रिस्टि खार फाइनाल एबार लोगोफोर खारदो बेनि उनाव नाय गैला आउट जाबाय दाउला सौलायलायनाय आइ गोलैबाय बबेस तुषार आइ गैला सोरबा एरायनानै थाहैदो सोरबा आइ सिन गायना गैला गैला आइ दे साथामल'सै एबार सोर फार्स्ट सेकेन्ड थार्ड दे साथामल'सै थांबाय सेकेन्ड फार्स्ट लं जाम्प बारनाय नै आथिङा मैला जाजोब्बाय खारनोनो हायासै मबाइलावफ्रा आइ प्रितम खारनो हायासै दा स्पन्सआव मार्बल लानाय खेला नै रेडि दे होदो रेडि गोलैखाबायानो ओइ गोलैनाया नाय सिनायखिया ओइ गैला सिनाखि नै एबार ग्रुप मोननै होनांदोंमोन ओइ गोलैनाया थाखा मोजां थाबाय दे गोदने खेंख्रा खालाम नै आइ मिनिनानै थैसै देरहानाया होथार आलिसा बयस गार्लस खेला काबादि गेलेगासिनो नोंसोरबो गेलेबावनोसैसो उन्दैफोरजोंनो गेले
होथारदों गेलेनाया हाद्रिखौ खनजोबलायलायनाय थेख्ला ख्लानो हमना लाखिजाबाय आइबा जाखो नोंलाय